खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि हजाइ जिल्ला गाहाय मावख'नि मुंखौ सोलायनानै श्रीमन्त शंकरदेव नगर खालामनाय जाबाय। आसामनि हारिमुआरि आरो जारिमिनारि उनमोनथाइखौ मान बावनो थाखाय रायजो केबिनेटआ मंगलबाराव हजाइ जिल्ला गाहाय मावख' सदरनि मुंखौ सोलायनानै शंकरदेव नगरनिफ्राय श्रीमन्त शंकरदेव नगर खालामनो थिरांथा लायो। बे आगानखौ बै जायगानि मुंफोरखौ सोलायनो थाखाय सोरखारनि गेदेर हाबाफारिनि सिङाव लानाय जादों, जायफोरखौ आसामनि जारिमिनारि गोनांथिनि थाखाय गोनांथि होनना साननाय जाया। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ केबिनेट जथुमनि उनाव बिबुंथि लाखिनानै बुंदोंमोन दि गुवारै सावरायनायनि उनाव सोरखारा हजाइनि सदर ओनसोलनि मुंखौ सोलायनानै हारिमुआरि आइकन श्रीमन्त शंकरदेवनि फारसे रायजोनि सनमानखौ दिन्थिनाय श्रीमन्त शंकरदेव नगर दोननो थिरांथा लादों। सीएम हिमन्त बिश्व शर्माया गावनि एक्स पस्टआव लिरदों, बे थिरांथाया आसामनि धोनि उनमोनथाइनि फारसे आसाम सोरखारनि रादायखौ दिन्थियो। रिपर्टनि बायदिब्ला केबिनेटआ थांनाय सप्तायाव करिमगन्ज जिल्लानि मुंखौ सोलायनानै श्रीभूमि खालामनायनि थांखिखौ गनायथि होदोंमोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। नैथि खौराङाव दङ मिसिं ट्राइबनि हेन्डलुम दिहुनथाइफोरा जीआई गनायथि मोनबाय। आसामनि मिसिं हारिनि आखाइ इसान सोरजिनायखौ मावख'आरि महरै जिअग्राफिकेल इन्डिकेसन जीआई फोरमानलाइ होनाय जादों। गुबुन गुबुन रायजोनि गुबुन दारिमिनारि आरो दोरोङारि बेसादफोरजों लोगोसे फोरमानलाइनि नेमखान्थि बायदियै दिन्थिफुंनाया समबार 25 नबेम्बरखालि गोदान दिल्लीयाव मोनसे फोरबोआव जादोंमोन। आर'जलाइ होग्रा एजेन्सि आखाइ शिल्प जौगाथाय फसंथानआ मार्चआव रेबथुमजानाय बेसादफोरनि थाखाय फोरमानलाइ मोनदोंमोन, जाय आसामनि हारिमुआरि आरो दारिमिनारि उनमोनथाइनि थाखाय मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। थामथि खौराङाव दङ माय भारत विकसित भारतनि सिङाव क'क्राझाराव युवा उत्सव खुंफुंदों। नेहरू युवा केन्द्र क'क्राझार आसामआ 26 नबेम्बरखालि क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव माय भारत विकसित भारत आयदानि सिङाव जिल्ला थाखोनि युवा उत्सव खुंफुंदों। भारत सोरखारनि लाइमोन आयदा आरो गेलेमु बिफाननि सिङाव क'क्राझार जिल्ला खुंथाइ आरो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे फालिथाइया लाइमोनफोरनि सोरजिलु आरो रोंग'थिखौ फालिदों, रोंग'थिखौ दिन्थिफुंदों, जेराव गोबां रोखोमनि बादायलायनायफोर दंमोन। क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमानि बाहागो लागिरिफोरा बिगियान दिन्थिफुंनाय, हारिमुआरि दिन्थिफुंनाय, खन्थाइ आवरायनाय आरो सावगारि आखिनाय बादायलायनायजों लोगोसे बायदि रोखोमनि बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो मुखुब जादोंमोन। युवा उत्सवआ आंनि भारत विकसित भारतनि नोजोरजों लोब्बा लाखिनानै लाइमोनफोरखौ हादोर दानायाव बिहोमा होनो आरो 2047 मायथाइसिमाव मोनसे आत्मनिर्भर भारतनि फारसे खामानि मावनो थाखाय थुलुंगा होनो मोनसे हादोरनाङै नाजानायनि बाहागो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ 108 मृत्युन्जय इमारजेन्सि सार्भिसनो 115 कौटि रां रानदों। आसाम केबिनेटआ 108 मृत्युन्जय इमारजेन्सि एम्बुलेन्स सिबिथायनो 115 कौटि रांनि थोजासे रांनो गनायथि होदों, जाय रायजोनि सावस्रि जोथोन होनाय खान्थिनि थाखाय मोनसे गोनांथार जिउ राहा। मन्थ्रि रनज पेगुआ मोनसे खौरां मेलाव बे बाथ्राखौ फोसावो। गावनि जागायजेन्नायनिफ्रायनो 108 मृत्युन्जय सिबिथाया गोनांथार हरखाब फाहामथाय हेफाजाब होदों, जायजों 65 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा मुलाम्फा जादों। खौरां मोन्नाय बायदिब्ला बे सिबिथाया गोनांथार खैफोदनि समाव सम मथै आखाय होनायनि गेजेरजों फ्राय 2 लाख सुबुंफोरनि जिउखौ रैखा खालामदों। राङारि राननायनि थांखिया एम्बुलेन्स सिबिथायनि मावफुंनाय आखा-फाखाथिखौ बांहोनाय, गासै रायजोआव जर'खायै गोजान गोजान आरो सिबिथाय गैयै ओनसोलफोराव सुबुंफोरनि थाखाय थाद'नाय गैयै सावस्रि जोथोननि खाबुखौ रोखा खालामनाय। मन्थ्रि पेगुआ आसामनि इमारजेन्सि मेडिकेल रेसपन्स बिथायारि सानज'थायखौ गोख्रों खालामनायाव सिबिथायनि गोनांथार बिफावनि सायाव नोजोर होदोंमोन आरो सावस्रि आरो जौगालु हाबाफारिफोरखौ गोनांथि होनो थाखाय सोरखारनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। बाथि खौराङाव दङ बेंगलुरुआव आसामनि ब्लगार माया गगैखौ बयफ्रेन्डआ बुथारदों। आसामनि सासे ब्लगार माया गगैखौ बेंगलुरुनि इन्दिरा नगर ओनसोलाव मोनसे सार्भिस एपार्टमेन्टआव बुथारनाय जादों।
खौरां मोननाय बायदिब्ला बिथांजोआ 23 नबेम्बराव आरब हरनि मुंनि सासे सुबुंजों एपार्टमेन्टआव चेक इन खालामदोंमोन। पुलिसआ सन्देह खालामदों दि आरबआ 24 नबेम्बर खालि मायाखौ बिखायाव गोबां खेब सुनानै बुथारदों। नायबिजिरगिरिफोरा फोथायो दि बिथाङा जाथाय जायगानिफ्राय खारलांनायनि सिगां 25 नबेम्बरनि फुंसिम गोथै सहजों लोगोसे एपार्टमेन्टआव थादोंमोन। डिपुटि कमिशनार अफ पुलिस डि देबराजआ रोखा खालामो दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो आरबखौ नागिरनो थाखाय नागिरनाय जागायदों, जायखौ केरालानि होनना फोथायनाय जायो। जों बिथांजोनि सिनायथिखौ फोरमान खालामगासिनो दं आरो एचएसआर लेआउटआव बिथांजोनि खामानि मावग्रानिफ्राय खारिथि बुथुमगासिनो दं, बिथाङा बुंदोंमोन गिबि नायबिजिरनायनि उनाव आरोबाव आपडेटनि खोथा होनानै। मायाया बेंगलुरुनि करमंगला ओनसोलाव खामानि मावोमोन। बे जाथाया सहरखौ सोमोनांहोदों। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंखौ हमनो आरो गिख्रंथाव दायनि उननि थांखिखौ मिथिनो थाखाय सांग्राङै सोंलुफोरखौ नागिरगासिनो दं। 6थि खौराङाव दङ कर्नाटक देहा फाहामसालिनिफ्राय जोनोम जागोदान गथ'खौ किडनेप, पुलिसआ नागिरगासिनो। मोनसे सोमोनांथाव जाथाय। कर्नाटकनि कलबुर्गि जिल्ला देहा फाहामसालिनिफ्राय नार्स जानानै सानै आइजोआ सासे जोनोम जागोदान गथ'खौ किडनेप खालामदों। 25 नबेम्बर खालि फुंनि 4 रिंगायाव वार्ड 115 आव कस्तुरी आरो रामकृष्णनि न'आव जोनोम मोननाय गथ'खौ थै आनजाद नायनायनि मुङाव लानाय जादोंमोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। सीसीटीवी फुटेजआव सन्देह गोनां सुबुंफोरखौ गोरलै गथ'जों लोगोसे देहा फाहामसालिनिफ्राय खारखोमानाय नुनो मोन्दों। सैयद चिनचली गामिनि थागिरि जराया गोख्रैनो बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामदोंमोन। ब्रह्मपुर पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो पुलिसआ देहा फाहामसालिनि मावफारियाफोरजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ सिनायनो आरो गथ'खौ रैखाथियै बोखांनो खामानि मावगासिनो दं। 7थि खौराङाव दङ धुबरी रानीगन्ज बाजाराव एसबिआइनि सिएसपिआव गुलि गावनाय जाथायाव 3 जोखोम। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय बिलासिपारानि रानीगन्ज मार्केटआव मोनसे गुलि गावनायनि जाथाय जादों, जेराव 3 सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला गाग्लोबनाया एसबिआइ कास्टमार सार्भिस पइन्ट सिएसपिआव जादोंमोन जेब्ला गंसे मटर साइकेलाव 3 सुबुङा गुलि गावदोंमोन। एसबिआइ सिएसपिनि बिगोमा अबैदुर रेहमानआ गोब्राब जोखोम जादों। रतन राय आरो आब्दुल गफुर मुंनि 2 गुबुन सुबुंफोराबो गुलि नांजादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गोब्राब थासारियाव अबैदुर रेहमान आरो रतन रायखौ गोजौ फाहामथायनि थाखाय कक्राझारनि सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। गाग्लोबग्राफोरा खारनायनि सिगां गोबां राउन्ड गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन। धुबरीनि पुलिस सामलायगिरि एसपिआ जाथाय जायगायाव सौहैदों आरो नायबिजिरनाय सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा दायनिफोरखौ सिनायनो आरो खानो थाखाय खामानि मावगासिनो दं। बे जाथाया बिलासिपारा ओनसोलनि थागिबिफोरनि गेजेराव रागा जोंनाय आरो गिनाय सोमजिहोदों, जाय ओनसोलनि आयेन आब्रुथिनि थासारिखौ लानानै जिंगा सिखांदों। नायबिजिरनाय आरो जोखोम जानायफोरनि थासारिनि सायाव आरोबाव आपडेटफोरखौ उनाव मोन्नाय जासिगोन। 9थि खौराङाव दङ कक्राझाराव मेलेरियानि गोसारनायजों मोगा-मोगि जानांदों। 2000 निबो बांसिन केस मोननाय जादों। 5 सुबुंनि जिउ खहा जाबाय। कक्राझार जिल्लायाव मेलेरियानि केसफोरा अक्ट'बरनिफ्राय बांदों, जेराव 25 नबेम्बरसिम 2096 केस रेबगान्थिनाय जादों, जाय 2023 मायथाइनि सिगांनि 256 केसफोरनिफ्राय मख'जाथाव बांनाय। दुखुनांथावै थांनाय सप्तायाव सासे 4 बोसोरनि हिनजावसाजों लोगोसे 7 थैनायखौ रोखा खालामनाय जादों। मेलेरियानि बेरामनि बांनाया ओनसोलाव रायजोआरि सावस्रिनि बागै गोब्राब जिंगा सिखांदों। बेनि फिननायाव सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बीटीसी) सोरखारा आंखालखौ सुस्रांनो नाजानायखौ गोख्रोंसिन खालामदों। बर'आ थासारिखौ नायबिजिरनो आरो जायगानि थागिरिफोरजों नांजाबनो थाखाय लुंसुंजों लोगोसे बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय जायगाफोराव नायगिदिंहैदोंमोन। बिथाङा रायजो-राजानो खोथा होदों दि गोख्रै राहाफोरखौ मावफुंनाय जागोन, जेरै मोनद' एफआरसि गामिफोराव मोन 7 सावस्रि बादा गायसन्नाय, जाहाथे थि समाव सावस्रि जोथोन आरो फाहामथाय होनो हायो। बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, इएम विल्सन हासदा आरो सावस्रि मावख'गिरिफोर दंमोन। खौरां बिजोंनि सिगाङाव बीटीसी सीएम प्रमद बर'आ मेलेरियानि गोसारनायखौ होबथानो नाजानायखौ फोरमायो।
बिथाङा बेखौ नोजोर होदोंमोन दि गोहोम गोग्लैनाय सुबुं अनजिमानि थाखाय साबसिन सावस्रि जोथोनखौ रोखा खालामनो थाखाय फाहामथायारि हाबाफारिफोरनि मोनसे फारि खालामनाय जादों। आसाम सोरखाराबो बे नाजानायखौ हेफाजाब होनो आगान होदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोसारनायखौ सामलायनाय आरो फिनजाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय रोंग'सार सावस्रि फाहामगिरिफोरनि मोनसे हानजा दैथायहरदों। जेरै थासारिया नुजागासिनो दं, बिबानगिरिफोरा मेलेरिया गोसारनायनि गोहोमखौ बाङाइ खालामनो आरो जिउ खहा जानायखौ होबथानो थाखाय गोसो होनानै खामानि मावगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।